चिरां जिल्लानि खुंग्रिं Vcdcनि सिङाव बोडोलेण्ड प्रजेक्टनि गेजेरजों 10 किल'मिटार ब्लेकटप लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय। 14 नं चिरां दुवार समस्थिनि सिङाव थानाय 100 बोसोरनिबो बारनाय खुंग्रिं ओनसोलनि दोंसे गोलाव लामा अदेबानि बुर बस्तिनिफ्राय सारागुरि जानानै सेलेखागुरिसिम थांनाय लामाखौ गुडियल मेसिन बिथाखिनि गेजेरजों लुफुंनो दिनै अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। चिरां जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि आरो 14 नं चिरां दुवार TCLCC नि मासिगिरि अमरस ब्रह्मनि आखाइजों UPPL दोलोनि गोबां मावथि थिखादार इन्जिनियार आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि नुजाथियाव ओनसोलनि मोजां लामा हान्थिनो मोनै एबा भुगिनांबोनाय रायजो राजाफोरा UPPL सरकारनिसिम आरो EM रन्जित बसुमतारीनिसिम गोजोननाय फोरमायो। बे लामाखौ सरकारा लुफुंनो आखायाव लानायखौ आरो लुफुंनायाव नांगौ बायदि मदद होगोन होननानैबो बुंथियो। दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे नैबे गोदोसोनाय खुंग्रिं ओनसोलनि जेनाखि लामा बे लामा 10 किल'मिटार गुडविल स्किमाव बेखौ जोंनि बिटिआरनि EM मानगोनां रन्जित बसुमतारीया सायख'नानै बेखौ दिनै मावहोनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा दिनै गायसननाय जाबाय। दा बेनि थाखाय जोङो जोंनि EM रन्जित बसुमतारी मानगोनां बिथांखौ जों बाख्नायथारनांगोन। मानोना बिथाङा बे लामाखौ नायनानै लामानि जेनाखि अबस्था बे गाज्रि अबस्थानि मोनसे लामाखौ दिनै बिथाङा मावफुंनानै होनो थाखाय दिनै सायख'दों। दा नैबे भुर बस्तिनिफ्राय जागायजेननानै सारागुरि खरफागुरि जानानै सेलेखागुरिसिम बे लामाया थांगोन। दा लामानि अबस्थायाथ' सेलेखागुरिसिमावबो जोबोद गाज्रिमोन आरो मेइनलि नैबे स्टार्टिं पइन्टआ बिराद गाज्रिसिनमोन। नैबे मानिफ्राय भुर बस्तिनिफ्राय सारागुरि थांनाय जेनाखि लामा बे जोबोद गाज्रिमोन। दा बे रोखोमनि मोनसे लामाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ, जागायसिगोन खामानिया। दा जोंनि रायजो राजानि थाखाय जोबोद रंजाथाव होननानै आं सानो आरो रायजो राजानि जेनाखि हान्थामेला बे हान्थामेलायाव जेनाखि दुखु खस्थ' मोनबोनाय आवगोलाव बे दिनैनिफ्राय बा नैबे लामा हानायनिफ्राय जोब्बाय होननानै आं सानो आरो रायजो राजा साफ्रोमखौबो बे हाबाखौ मोजाङै मावफुंनानै लानायाव जाहाथे मदद होलायलायो आङो खावलायो आरो कन्ट्राक्टर मानगोनां बिथांमोनखौबो जाहाथे खामानिया लामाया जाहाथे मोजां क्वालिटिनि जाहाथे मावनानै होयो बेनि थाखाय आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौबो नोजोर होनो थाखाय आङो खावलायनाय जायो। माब्लासिमाव लुफुंजागोन आरो बेसे रां बेसेबां बाजेटनि? बे 10 किल'मिटार गासै 10.3 किल'मिटार्स। दा बेवहाय 9.4 बिदि आरो कौटि आरो 9 कौटिनि एसे बारा 9 कौटि 40 लाख बिदि। माब्लासिमाव लुफुंजागोन? बेथ' थाबैनो मावफुंगोन, थाबैनो फोजोबगोन होननानै बुंदों। बे मावनायनि सायावबो दिपेन्ड खालामगोन आरो कन्ट्राक्टरफोरनि मावनायनि सायावबो दिपेन्ड खालामगोन आरो जोंना EM मानगोनां बिथाङा थाबैनो मावफुंनांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादों। একচুৱেলি আজি চাবলৈ গ'লে আজি আমাৰ এই ভৰবস্তি গাঁওখন প্ৰায় 110 বছৰমান হ'ল আজি স্থাপন কৰি, কিন্তু আজি 110 বছৰ পিছতো যিহেতু আমি ৰাস্তা বহুতবাৰ আমি আবেদন কৰিছিলোঁ কিন্তু পোৱা নাছিলোঁ। কিন্তু আমাৰ এইবাৰ বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ লগে লগে আমাৰ ছাৰে এইবাৰ আমাক ৰাস্তাখন দিলে, গতিকে আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আমি ভৰবস্তি গাঁওবাসী ৰাইজে আমি বহুত আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। কেনেকুৱা সহায় কৰিব আপোনালোকে ৰাস্তা বনোৱাত কণ্ট্ৰেক্টৰ? আমি গাঁৱৰ ৰাইজে আমি মিলি আমি সহায় কৰিম যে ক'ৰবাত যদি মাটি অলপ ৰাস্তাটো যদি সৰু হৈ আছে সেই মাটিখিনি এৰি দিব লাগিব, নাইবা কাৰোবাৰ যদি অলপমান গছ কাটা যায় সেইটোও যাতে মানে এৰি দিব লাগিব। आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार समसनि सिङाव जोंहा खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बे बुहुरबस्तिनिफ्राय थांनानै सेलेखागुरि गामिसिम जे जोंहा 10 किल'मिटार जे मोनसे गुडियल मिशन बिनि गेजेरजों मोनसे जोंहा लामा जोंहा मावनो दिनैहाय अन्थाइ खाम्फा दिनै गायसननाय जादों। बे अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों आङो जोंनि बिटिआरनि जोंहा चिफ जा प्रमद बर' सारखौ आङो खोब गोजोननाय जासिदों, साबायखर जासिदों।
लोगोसेयैनो नैबे जोंनि बुहुरबस्तिनिफ्राय सेलेखागुरि थांनाय जे लामा बे लामाखौ जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा EM जा रन्जित बसुमतारी सारा सायख'नानै बेखिनि खामानि मावनायनि जे बिथांखि बिथाङा लानायनि थाखाय आं बिथांनोबो साबायखर जासिदों। आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। बे गामिया आंनिनो जोनोम जायगा बा जोनोम गामि। बे गामिखौ जोङो मिथिनायाव 1918 मायथाइयावनो बे गामिखौ जोंहा ब्रिटिशनि समावनो गायसनदोंमोन। थांनाय 2018 मायथाइयाव जोङो बे खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे 100 बोसोर मोनसे फालिथाय जों खुंखांबाय। दा जोङो दिनैहाय फैयै फैयै 100 बोसोरनि बारा जानायनि उनावसो नैबे बुहुरबस्तिनिफ्राय जे जोंहा सेलेखागुरि जे लामा बे लामाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ। थांनाय 17था बोसोराव नैबे जोंनि समस्तिनिफ्राय जा खाम्फा बरगयारि बिथाङा डिपुटि चिफ जादोंमोन। बे डिपुटि चिफ जानाय समावबो नैबे लामाखौ बिथाङा मावनानै होआखै। आरो बे गामियाव जोंहा बर' दङ, आदिबासि दङ, राजबंसि दङ आरो गरखा मानसिफोर दङ। मोनब्रै कमिटिनि मानसिफ्रा बे जायगायाव दिनै रायजो जानानै दङ। दा बिथांमोना 17था बोसोराव बे गामिनि लामाखौ मावनानै होयैया खोब लाजिथाव होननानै आं सानदों, खोब दुखुनांथाव होननानै आं सानदों। दा आङो मिजिं खालामगोन नैबे 10 किल'मिटार जे लामा जानो थांगासिनो दङ। दा बाहाय जोंहा 10थासो गामि जेरैहाय बुहुरबस्ति, बुहुर खजबारि, सा खजबारि, आमिनपारा, सारागुरि, जोंहा सा खरफागुरि, जोंहा नोङो सामफागुरि, सेलेखागुरि, दै गुदुं गासै जोंहा 10थासो गामि बे गामिया सरजाब जानानै नैबे लामानि गेजेरजों निस्सय थांलाय फैलायनि जे राहा बे राहाया निस्सय जानो थांगासिनो दङ। आरो जोङो मोनसे समाव खोनादों जोंहा नैबे लामायानो थांनाय बे 100 बोसोराव गुदिमोन होननानै जों सानदों। जे दाखिनगाव, ओरैहाय सारागुरि, आमिनपारा, ओरै खुंग्रिं, नारेंगुरि, गलदंपारा बे गासै गामिनि रायजो राजाफ्रा बे गामिजोंनो फैनानै जोंहा रुनिखाथायाव बाजार जानाय जों बेखौ खोनादों। आरो दिनैहाय बे गामिया गोग्लैसोनाय होननानै निस्सय बुंनांगोन। थांनाय बे हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिटिसि सरकार बे सरकारनिफ्राय बिथांमोना नैबे खामानिखौ मावनो हायाखैमोन। दा नाथाय जोंनि बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो, प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो नैबे लामाया निस्सय जानो थांगासिनो दङ। आं बेखौल' रायजो राजाफोरनिसिम खावलायगोन, जोंहा नैबे लामाया 6 मिटार जागोन होननानै खोनादों। दा बे 6 मिटार लामा जानांगौबा निस्सय जोंनि लामाया दा गुसेब जानानै दङ। बे लामाखौ फुवारनाय जागोन। बे लामा फुवारनायाव जोंनि रायजो राजाफोरनि हा हुआ एसे एनै थांनो हागौ। बे हा हु थांनाय समाव जाहाथे खुनु रायजो राजाया माना खालामालासे, अबजेक्सन खालामालासे जाहाथे हगारनानै नैबे खामानिखौ जाहाथे जाफुंसार खालामनायाव मोजां नोजोर लाखिगोन, आं बेखिनिखौ खावलायगोन। आरो जोंनि जायफ्रा बे खामानिखौ मावगोन कन्ट्राक्टर महरै कमलाकान्त खाख्लारि आरो अजय नार्जारि बिथांमोनहाबो बे खामानिखौ जोबजासिम जाहाथे मोजाङै मावफुंनानै होगोन आरो जोंनि थांनाय फैनायनि जे राहा बे मोजां जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। बे लामाजों हान्थामेला खालामनायाव दोंनैसो दालां दङ, गोबां दैज्लां समाव गोबां खस्थ', बे दालाङाबो निस्सय जागोन। जोंनि मिथिनायाव नैबे बुहुरबस्तिनिफ्राय जिखिनि सेलेखागुरि थांनाय जे लामा, बे लामानि गेजेराव गासै 29थासो दालां, बक्स कालभार आरो दालां ब्रिज दङ होननानै खोनादों। बे खामानिया थाबैनो मावजासिगोन आरो बे ब्रिज आरो बक्स कालभारा निस्सय थाबैनो मावजागोरनो हागौ बा मावनायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों होननानै आं मिथिगौ।